प्रफिट एन्ड लसनि मोनसे कनसेप्ट सोलोंनानै लानि बेहाय कनसेप्टआ मा लिरदों इफ द सेलिं प्राइस अफ टू आर्टिकल्स इज सेम बेहाय मा होनदों मोननै आर्टिकलनि सेलिं प्राइसआ सेम होननानै बुंदों one is sold at X% profit and the other is sold at X% loss बेहाय मा होनबावदों मोननै आर्टिकल दं नालाय जायनि सेलिं प्राइसआ सेम ओमफ्राय बेहाय मा होनदों मोनसे आर्टिकलखौ X% प्रफिटआव फानदों आरो गुबुन मोनसे आर्टिकलखौ X% लसआव फानदों then the profit or loss percentage on the whole transaction is बिनि बेलायाव प्रफिट फैनाय नङा खालि मा लसल' फैगोन होमबा बेहाय मा लस पार्सेन्टेजखौ जों मारै दिहुनगोन बेनो जाबाय मा लस पार्सेन्टेज इज इकुवेल टु एक्स स्क्वायर बाय 100% बेहाय एक्सआ जागोन मा जोङो मा आर्टिकलखौ बेसेबां प्रफिट पार्सेन्टआव फानदों एबा बेसेबां लस पार्सेन्टेजआव फानदों बेनो जागोन मा एक्सनि मान होनबा बेबायदि कनसेप्टनि सायाव माबायदि कुइसन फैयो जों नायनानै लानि नेक्स्ट स्लाइड बेहाय कुइसना मा होनदों ए शपकीपर पारचेज टू टेबल्स बेहाय मा होनदों सासे शपकीपारा मोननै टेबोल बायो he sold one at 10% profit and the other at 10% loss बेहाय मा होनदों बियो मोनसे टेबोलखौ 10% प्रफिटआव फानो आरो मा मोनसेखौ 10% लसआव फानो and the selling price of both the tables is same आरो बेहाय मा होनबावदों मोननै टेबोलनि सेलिं प्राइसआ समान होननानै बुंदों बा फाइन्ड दि लस पार्सेन्टेज होनबा मा लस पार्सेन्टेजखौ जों दिहुननांगौ होमबा बेहाय मा जोंना लस पार्सेन्टेजनि फर्मुलाया मारैमोन लस पार्सेन्टेज इज इकुवेल टु मा एक्स स्क्वायर बाय 100% बे फर्मुलाया माहाय बाहायथाव जेब्ला मोननै जिखुनु जाया बेसादनि टेबोल जानो हागौ चेयार जानो हागौ टिभि जानो हागौ बिसोरनि जुदि सेलिं प्राइसआ समान होनाय थायो हमबाय जुदि मोनसे बेसादनि सेलिं प्राइसआ S1 आरो गुबुन मोनसेनिया S2 बिसोर मोननैया जुदि समान जायो आरो मा जुदि मोनसेखौ जुदि X% प्रफिटआव फानो आरो मा गुबुन मोनसेखौ जुदि मा X% लसआव फानो अब्ला जोङो मा बे फर्मुलाखौ बाहायनो हायो बे कुइसननि बेलायाव बे एक्सनि भेलुआ बेसेबां फैगोन बेहाय कुइसनाव होनाय दङ 10% प्रफिटआव फानदों आरो मा गुबुन मोनसेखौ 10% लसआव फानदों होनबा जोंना बेहाय मा एक्सनि माना बेसेबां फैगोन 10 फैगोन होनबा बेहाय मा 10 स्क्वायर डिवाइडेड बाय 100% होनबा गोजौआव बेसेबां फैगोन 10 नि गोजौआव बेसेबां फैगोन 100 गाहायाव बेसेबां फैगोन गाहायावबो 100% होनबा 100 जों 100 दानजाबाय होनबा बेसेबां फैगोन बेयाव 1% होनबा बेनि एन्सारा मा जागोन मा 1% लस बेयाव माहाय दङ अपसन नाम्बार डि आव दङ अपसन नाम्बार ए आरो अपसन नाम्बार बि आथ' जानो हाखाया मानो होननानै बुङोबा बेहाय मा प्रफिट होनाय दङ प्रफिट होनाय दं बेनि थाखायनो बिसोर जानो हाया जोंना मा बे कनसेप्टनि मथे बेहाय मा लसल' फैयो नालाय ओंखायनो मा अपसन नाम्बार ए आरो बि आ जानो हाखाया नेक्स्ट कुइसन बे कुइसनाव मा होनदों ए हर्स एन्ड ए काउ वेर सोल्ड फर 12,000 इच मासे गराय आरो मा मासे काउखौ 12,000 इचयै फानदों माने मासेयाव 12,000 करियै फानदों दि हर्स वाज सोल्ड एट द लस अफ 20% हर्सखौ मा 20% लसआव आरो मा एन्ड द काउ एट द गेन अफ 20% आरो मा काउखौ 20% गेन माने प्रफिटआव फानदों 20% प्रफिटआव फानदों द एन्टायर ट्रेन्जेक्सन रिजाल्ट इन बे कुइसना एग्जामनिनो हो बे कुइसनखौ साननानै आं इजिसिन राहाखौ फोरमायनि जोंना जुदि मा सेलिं प्राइसआ सेम जायोबा बेहाय होनाय दङ मा सेलिं प्राइसआ सेम मोननैनाबो 12,000 इच ओमफ्राय बेहाय मा होनबावदों मा गरायखौ मा 20% लसआव फानदों आरो मा काउखौ 20% प्रफिटआव फानदों होनबा बे फाननायनि मोननैबो पार्सेन्टेजआ एखे जाबायना होनबा जोंना फर्मुलाया मा लस पार्सेन्टेज फैयोना लस पार्सेन्टेज इज इकुवेल टु मा एक्स स्क्वायर बाय 100% जायोना होनबा बेहाय अलवेज लसखौ होयोना होनबाथ' लसखौ होयो नालाय बेहाय प्रफिट फैनाय नङा होनबा नैबेहाय नायदो अपसन नाम्बार एआव नो लस अर नो गेन बेहाय मा होनदों प्रफिटबो जाया लसबो जाया होनदों खिन्थु जोंना मा लस जायो ओंखायनो बे अपसन नाम्बार ए आ केन्सेल जाबाय
अपसन नाम्बार बियाव नाय लस्ट अफ ₹1000 होनदों बे जानो हागौ लस दं। नेक्स्टआव जाबाय मा अपसन नाम्बार सियाव नाय बेहाय अपसन नाम्बार सियाव मा होनदों गेन अफ ₹1000 गेन माने मा मुलाम्फाथ' जाया बेनि थाखायनो मा अपसन नाम्बार सियाबो गैला थांबाय। नेक्स्टआव अपसन नाम्बार डिआव दं गेन अफ ₹2000 गेनथ' जानो हाया ओंखायनो बे अपसनाबो गैला। लास्टआव जोंना मा अपसन बासिखो अपसन नाम्बार बिल' बेहाय लसआ मोनसेल' दं नालाय अपसन नाम्बार बियावल' ओंखायनो जों बेखौ सानाबाबो जायो। मानो होननानै बुङोबा जों कनसेप्टनि बायदियै जों मिथिबाय मा लस फैखागोन होननानै अपसनावनो लसआ मोनसेल' होनाय दंखायो बेनि थाखायनो मा बेनि एन्सारा मा अपसन नाम्बार बिया। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ।